हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथांजो गाना बसुमतारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, भिलेज गसाइगाव। बिथांजोआबो मोनसे जि बर' होननाय इउटुब चेनेल दं। बिथांजोनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामनायदो। दानिया फैदो बिथांजो हरनाय शायरीखौ खोनासंलांदिनि। आंलाय सानदोंमोन नोंखौ आंनि होननानै, नाथाय नोंदि गुबुननिसो जाबाय। सिरि सिरि अनलाइन थाबाबो नों SMS नि रिप्लाइखौनो हरफिनामोन आरो आं सोङोमोन एथ' गोबाव सोरजों अनलाइन थाया होनना। अब्ला नों बुङो लोगोफोरनि स्टेटास नायदों होनना, नाथाय नोंदि गुबुनजोंसो अनलाइन थायोमोन। जानांगौ नों आंनि अननायखौ माब्लाबाबो सिनायबोआखै।